लोगो नोंथांमोन दिनैनि बे कारेन्ट एफेयार्सआव नेचार पाब्लिकेशननि जेनेखि फोसावजानाय कारेन्ट एफेयार्स बेयाव फार्स्ट कुइसनाव नोंथांमोना नुनो मोनदों हु इज द प्रेजेन्ट अर निउ भिसि अर भाइस चेन्सेलर अफ द गौहाटी इउनिभार्सिटि गौहाटी इउनिभार्सिटिनि भिसि अर भाइस चेन्सेलरा दा सोर जायखौ गोदानै एपइन्ट खालामनाय जादों नै बावैसो दा बेयाव गुवाहाटीयाव डब्लिउ जानाय जायगायाव इ जानानै दङ बेखौ नोंथांमोनहा जेबो साननो नाङा बे मिस्टेक जादों बेनि थाखाय सरि बे जाहैबाय एन्सारा जाहैबाय प्रताप ज्योति हेन्डिक बिथाङा दा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि भिसि एबा भाइस चेन्सेलर जानानै दङ दा गुवाहाटी इउनिभार्सिटिनि खोथा रायज्लायदों एबा भिसिनि खोथा रायज्लायदों नोंथांमोना बाहाय आरोबाव गोसो होनो गोनां जानांगोन बेयाव नुनो मोनदों इस्टाब्लिश्ड गुवाहाटी इउनिभार्सिटिनि इस्टाब्लिशआ जादोंमोन 1948 अर्थात 1948 मायथाइयाव बेनिफ्राय कलेज एफिलिएटेडआ जाहैबाय अर्थात गुवाहाटी इउनिभार्सिटिनि आन्डाराव जेसेबां कलेजफोर दङ होनदों 103 प्लास जाबाय होनदों 103 प्लास एप्रक्सिमेट बेनिफ्राय आं एक्जाक्ट होनो हायाखै बाव गावसिनि विकिपिडियायावनो 103 पि होनानै दं आरोखि दा बेखौ लानानै नोंथांमोना बाहाय होनाय जादों बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनदों भिसि भाइस चेन्सेलर अर्थात चेन्सेलरा सोर जाखो चेन्सेलरा सोर नोंथांमोनहा इउनिभार्सिटिनि चेन्सेलरा सोर बेयावबो नोंथांमोनहा गोनो गोथो जायो जानो हागौ बे जाहैबाय मोनफ्रोमबो इउनिभार्सिटिनि चेन्सेलरा स्टेटनि गभर्नरानो जायो स्टेटनि गभर्नरानो जाहैबाय जोंनि माबि साफा मोनफ्रोमबो इउनिभार्सिटिनि बे सासे बिथाङानो चेन्सेलर जायो बेनिफ्राय साफा भाइस चेन्सेलर हिसाबै थिसनो इउनिभार्सिटियाव बेनो भिसि दा बेनिफ्राय नैथि कुइसनाव दङ रिसेन्टलि एपइन्टेड गभर्नर्स अफ द स्टेट्स जोंनि भारताव गुबुन गुबुन स्टेटफोराव नै दाख्लै बावैसो मास मोनसेनि गेजेराव गोदान गभर्नर्सफोर थिसनदों गभर्नरफोर दा बाहाय नोंथांमोनहा नुनो मोनगोन सोर सोरखौ बबे बबे रायजोनि थाखाय बबेयाव थिसननाय जाखो बाहाय नुनो मोनदों फार्स्टआव नोंथांमोना छत्तीसगढ़नि थाखाय अनसुई भिक्की बिथांखौ गभर्नर हिसाबै थिसननाय जादों अन्ध्र प्रदेशआव दङ नै सेकेन्डआव अन्ध्र प्रदेशआव दङ बिश्वभूषण हरिचन्दन बेनिफ्राय गुजरातआव दङ आचार्य देव भिराट बिथां बेनिफ्राय हिमाचल प्रदेशनि थाखाय दङ कालराज मिश्र बेनिफ्राय मिज'रामाव दङ जगदीश मुखिखौ मिज'रामनि थाखाय थिसननाय जाहैबाय अर्थात बियो जोंनि आसामनिबोमोन जगदीश मुखि बिथाङा दानिया बे आरोबाव नोंथांमोनहा नुनो मोनगोन फारियै थार्डआव दङ लेसन लाइफ टौट मी अननयिंलि इज द अट'बाय'ग्राफि अफ हुइच बे जाहैबाय लेसन लाइफ टौट मी अननयिंलि बे मोनसे बिजाब लिरदों बे जाहैबाय नोंथांमोननो बयजोंबो सिनायजानाय अनुपम खेर जाय एक्टर बिथां अनुपम खेर बलिउडनि एक्टर बिथाङा बे बिजाबखौ लिरदों बावैसो बे सोंजानो हागौ जोंनियाव गोबां एग्जामफोराव दा बेनिफ्राय अनुपम खेर बिथाङा गावनि सिनेमा गानायफोरनि गेजेराव गासै 500 अर्थात 500निबो बारा फिल्मसफोराव बिथाङा एक्ट खालामबाय होनदों होमबा बिथाङाबो जोबोद गिदिर सासे एक्टर बेखौ जों बयबो मिथिगौ दा खोथाया जाहैबाय लोगोफोर आंनि नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बेबायदि गुबुन गुबुन भिडिअ नायनो थाखाय खेबसे बरायबावबाय बाहाय आं गोबां बिथिंनि गोबां पार्टनि इडुकेसन चेनेलबाबो गोबां बिथिंनि आङो नलेज हिसाबै भिडिअ खालामनाय जायो दा बे हिसाबै नोंथांमोननि सोरबाफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला बेल बटनखौ थुनानै हो आरो नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाबनो दाबाव डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय बेनिफ्राय बे भिडिअनि PDF फाइलखौ नोंथांमोनहा WhatsApp ग्रुपआव मोनगोन आंनि WhatsApp ग्रुपनि नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होनाय जादों बाहाय नोंथांमोना जइन जानो हागोन एनि डाउट माबा मोनसे कुइसन दङब्ला नोंथांमोना बाहाय सोंहरनो हानाय जाहैगोन WhatsApp ग्रुपआव हाबनानै आरो PDF फाइलखौ WhatsApp ग्रुपआवसो हगारनाय जायो आङो बे डिसक्रिपसनाव हगारनाय जाया डिसक्रिपसनाव हगारोबा माने डिसक्रिपसनाव हगारनांगौ जायोब्ला गुगोल ड्राइभआव दोननांगौ जायो गुगोल ड्राइभआव आंहा अलरेडि अभार जानानै दङ ओंखायनो गुगोल ड्राइभआव दोननो हानाय जानायला ओंखायनो नोंथांमोना WhatsApp ग्रुपआव हाबबानो जाबाय बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोनहा which state government launched मुख्यमंत्री मदद योजना to provide assistance on the birth of a child and death of a family members in a tribal family दा बाहाय बबे स्टेट गभर्नमेन्टआ मुख्यमंत्री मदद योजनाखौ होदों होनदों बावैसो मुख्यमंत्री मदद योजना बेखौ खालामनाय जादों बबेया मध्य प्रदेश
नोंथांमोना बाहाय नुदों मध्य प्रदेश बेखौ गोसोआव ला बेनिफ्राय दङ रिसेन्टलि व्हिच काउन्ट्रि सक्सेसफुली लन्च RLS-T5 रकेट RLS-T5 रकेट बावैसो दैथायहरनाय जादों मोनसे स्टेट कान्ट्रिया बबे कान्ट्रिया होनदों बे जाहैबाय चाइना चीन हादरा बेखौ दैथायहरनाय जादों दा चीन हादरनि खोथा रायलायदों बाहाय चीन हादरनि माखासे जों मिथिनांगौ दङ अफिशियेल नेमा जाहैबाय चाइनानिया पिपुल्स रिपाब्लिक अफ चाइना बेनिफ्राय बाव जोबोद मुंदांखा मोनसे वाल दङ बयनिख्रुइबो बुहुमनि लावसिन गिदिरसिन वाल बे जाहैबाय द ग्रेट वाल अफ चाइना बेबो जोंनो थाखाय मुंदांखा केपिटेला जाहैबाय बेइजिं कारेन्सिया जाहैबाय युआन बेनिफ्राय लेजिस्लेचरा जाहैबाय नेशनेल पिपल्स कंग्रेस बेनिफ्राय आथिखालाव बिथांनि बे हादरनि बिथांमोना जेनेरेल सेक्रेटारिया जाहैबाय जि जिनपिं नोंथांमोना बाहाय नुनो मोनदों बेनिफ्राय नैबे चाइना जानायखौ आं खोमोरनो बावदों नोंथांमोना बेखौ जेबो साननो नाङा नेक्स्ट कुइसना जाहैबाय हु विल बी अनार विथ बाफ्टाला BAFTALA चार्ली चैपलिन एवार्ड नेक्स्टनि चार्ली चैपलिन एवार्डनि थाखाय सोरखौ सायख'नाय जाखो होनदों बाहाय दङ नोंथांमोनहा नुनो मोनदों स्टिभ कुगान बिथांनिखौ चार्ली चैपलिन एवार्ड होनाय जासिगोन होनदों बेनिफ्राय चार्ली चैपलिन एवार्डखौ सोर होयो बेयो जोंनाव सोंजानो हागौ बे जाहैबाय ब्रिटिश एकाडेमिनि ब्रान्च मोनसे बे जाहैबाय लस एन्जेल ब्रान्चआ बेखौ होनाय जायो ब्रिटिश एकाडेमिनि बेनिफ्राय नेक्स्टआव दङ वर्ल्ड एलिफेन्ट डे अर्थात मैदेरनि मुलुगनां सान बेखौ माब्ला फालिनाय जायो 12 आगस्टआव बेखौ फालिनाय जायो बावैसो फालिलांखांबाय जोबोद गाजा गोमजा दा बे भारतआव दानिया 2017 मायथाइयाव जुनार साननाय जादोंमोन बेनिनो 2017 मायथाइनि अर्थात 2017 नि सेन्सास बादियै भारतआव गासै टटेल मैदेरफोरनि अनजिमाया बेसेबां दङ होनदों बेबो मिथिनो गोनां जाहैबाय 29,964 बे दा 2017 निफ्राय 2019 आव बेखिनिया गैला खमायबाय बेयो खमायसिगोन मानो होनबा गोबां मैदेर जों थैनाय खौरां मोनखांखाबाय गोबां निउसफोरावनो दा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसनाव दङ र'टा भाइरास इज मोस्ट कमन किउज अफ व्हाट र'टा भाइरासआ बबे मोनसे बेरामजों सोमोन्दो दङ बे जाहैबाय डायरियानि बेरामनि गेजेरजों र'टा भाइरासनि गेजेरजों डायरिया बेरामा जायो दा बेखौ जोङो मिथिनो गोनां जागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव दिनैनि कारेन्ट एफेयार्सनि कुइसनफोरा बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोनहा माबा मोनसे मिस्टेक गोरोन्थि नुदोंबा कमेन्ट बक्सआव होबानो जाबाय नोंथांमोना लाइक खालामा आंनि जेबो नङा चेनेलखौ सोरबा साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै लाबानो जाबाय एसेनोसै गोजोन्थों आसा खालामो नोंथांमोनहा बेबायदिनो डिमान्ड खालामगोन जुदि भिउसआ फैयोबा नोंथांमोननि थुलुंगा मोनोबा बेबायदिनो खालामलांबाय थागोन गोजोन्थों एसेनोसै